गिबिथाराव जोंनि बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टखौ हामबायसै बेबायदि मोजां समखौहाय जों मोननायनि थाखाय लोगोसे जोंनि दैदेनगिरिफोरखौ हामबायसै दानि दैदेनगिरिफोरखौ जिसनि सेक्रेटारि बे फेलिसिटेसन प्रग्रामजों लोगोसे गार्जेनफोरनिफ्राय आंखौ एसे एबा फोरोंगिरि साइडनिफ्राय आंखौ एसे बुंनो थिननायलाय आं बे समावहाय आखायाव लानाय जाबाय। दा जोङो मा नुनो मोनबाय गोबां जोहोलाव एबा लाइमोनफोरखौहाय दिनै जोंनि मण्डलिया फेलिसिटेसन खालामदों बे जोबोद बाख्नायथाव। दा जोंनि मण्डलियाबो ओरैबायदि मोनसे थाखोआव थांगासिनो दङ आरो लाइमोनफ्रा ओरैबायदि थाखोआव थांगासिनो दङ जायखौहाय जोङो बाख्नायाब्ला जोङो थानो हाया। दा सोलोंथाइ होननानै बुङोब्ला जों मा मिथियो? सोलोंथाइया गावनि थाखायल' नङा। सोलोंथाइया जाहैबाय बियो मा सोलोंनाय, बेनिफ्राय फोरोंनाय, प्लास बियो मा खालामनाय स्किल डेभेलपमेन्ट खालामनाय आरो नलेज बियो डेभेलपमेन्ट खालामनाय। सोलोंथाइजों लोगोसे जोङो मा खालामनांगोन? जोङो रोंनांगोन, सोलोंनांगोन, जोङो मा खालामनांगोन? जोंनि गियानखौहाय जोङो डेभेलप खालामनांगोन आरो लोगोसे जोङो मा स्किल, बे स्किलखौहाय जोङो मा खालामनांगोन? जोङो फोजौनांगोन, डेभेलप जोङो खालामनांगोन। अब्लासो सोलोंथाइनि गासै मिनिङा आबुं जायो। आरो बेजों लोगोसे बेफोरखौ गासै खालामनायजों लोगोसे गावखौ बे संसाराव थांना थानो थाखाय राफोद खालामनाय बेयो। दा सोलोंथाइया बेबादि आरो सोलोंथाइनि गेजेरजों जोङो मा खालामनो हायो? मानब सम्पद, जायखौहाय जोङो मा हिउमेन रिसोर्स होननानै बुङो। बे हिउमेन रिसोर्स एबा मानब सम्पद, सुबुं दोहोन, बे सुबुं दोहोनखौ जोङो माजों फरायनायनि गेजेरजोंसो जोङो बेखौहाय जौगाखांहोनो हायो। दिनै दरसे हादोरा, दरसे मण्डलिया, दरसे गामिया, मोनसे न'खरा जौगाखांनांगौब्ला जोङो मा खालामनांगोन? जोंनि बे हिउमेन रिसोर्स, मानब सम्पद एबा सुबुं दोहोन, बे सुबुं दोहोनखौहाय जोङो फोजौनांगोन। आरो बे सुबुं दोहोनखौहाय जोङो माजोंल' जोङो फोजौनो हायो? सोलोंथाइनि गेजेरजोंल' जोङो फोजौनो हायो। एकमात्र सोलोंथाइनि गेजेरजोंसो जोङो बे मानब सम्पद एबा सुबुं दोहोनखौहाय जोङो फोजौनो हायो। गोदोनि समाव एपिजे आब्दुल कालामआ ओरैबायदि खोथा बुंदों, गोदोनि समाव मानसिया संसारखौ माजों सासन खालामोमोननो? गोहो बोलोजों सासन खालामोमोन, थरवालजों सासन खालामोमोननो। राजा रानिफ्रा माजों सासन खालामोमोन? थरवालजोंहाय सासन खालामोमोन। मोनसे समावहाय बे जोबनानै थांबाय। बे जोबनानै थांनायनि उनाव माजों सासन खालामदोंमोननो? धोनिफ्रा सासन खालामदोंमोन। जायफ्रा हादोराव एबा जाय ओनसोलाव बयनिख्रुइ धोनिसिन व्यक्तिफोर, बे व्यक्तिफ्रानो हादोरखौहाय सासन खालामदोंमोन होननानै बुंदों। मोनसे समावहाय माजों खालामदोंमोन? बोलोजों खालामदोंमोन। बोलो, जायहा बोलो दङ, जायहा एकदम गोहो बोलो, बिसोरो मा खालामदोंमोन? देशखौ सासन खालामदोंमोन। खिन्थु दिनैनि दिनाव देशखौ सासन खालामनो थाखाय जोंनो मा नांगौ? सोलोंथाइ नांगौ। आरो सोलोंथाइनि गेजेरजोंल' जोङो मा खालामनो हायो? आथिखालाव जोङो बे संसारखौ जोङो सासन खालामनो हायो, देशखौ जोङो सासन खालामनो हायो, देशखौहाय जोङो सासन खालामनो हायो। बेनिखायनो जोङो सोलोंथाइया जोंनि थाखाय गोनांथार। दा बे सोलोंथाइ होनायाव जोंनि बिमा बिफानि बिबान, देशखौहाय सासन खालामनो थाखाय जोङो सोलोंथाइ नांगौ। दा बे सोलोंथाइखौ लाहोनायाव जोंनि बिमा बिफानि दायथ'आ मा? सोलोंथाइखौ जोङो लाहोनायाव सासे बिमा, आं इउटुबाव नुदों, सासे बिमा बिजनिनि फिसाया बेंकआव साख्रि मावो। बिमाया फिसा साथामखौ लानानै थायो। बिमाया मिस्ट्रेस मावो। फिसाफोरखौ बियो मा खालामो? बेलासि जानाय लोगो लोगो गंफा टेबोल होनानै बियो गावनि ओंखाम संनाय खाथियावहाय बियो लाफानानै फोरोङो।
बियो फोरोंनो सम मोना बियो ओंखाम संबाय थानाङो बियो मा खालामो साउन्ड होनानै एकदम बिराद गिदिर साउन्ड होनानै फोरोङो फरायहोयो फिसाफोरखौ बिमाया ओंखाम संनायजोंनो बियो खेल लाबाय थायो ओरैबायदि खेल लाबाय थायो फिसाफ्रा बबेबा स्पेलिंखौहाय भुल बुंदों नामा गोरोन्थि बुंदों नामा बबेबा माबाखौ प्रनाउन्सिएसनखौहाय भुल बुंदों नामा बेखौ बियो खोनासंबाय थायो आरो मखस्थ' लानायावहाय बबेबा थालांदों नामा बेखौ आरो बियो मा खालामो जेब्लानो भुल जायो अब्लानो बियो मा खालामो ओंखाम संनायखौ दोनथ'नानै फिसानि खाथियाव थांनानैहाय आफा नोंना नैबे भुल जाबाय बेबादिसो जानांगौमोन सम सम मा खालामो ओंखाम संनायखौ दोनथ'नानै मेथ्स बानायनायावहाय बे नायो चेकिं खालामहैयो बेबादिनो आरो दिनै बिनि फिसाफ्रा मा होनो फिसाफ्रा सासे प्रफेसर सासे डक्टर सासे इन्जिनियार आमेरिकायाव थायो सासे नोंदि एथ' गिदिर खालामबाय फिसाफोरखौ बेवहाय नोंनि मा कन्ट्रिबिउसन दङ होननानै सोंनायाव बिमा बेबायदि बुंदों बिफाथ' गोजानाव थायो रायज्लायनोबो मोना मोननोबो मोना फिसाफोरखौ नोजोर होनो मोना खिन्थु आंनि नोजोराव आंनि फिसाफ्रा बेबायदि जादों ओरैबायदि आरोखि दिनैनि बिमा बिफाफोर जों नायनि ना दिनै गाबोननि बिमा बिफाफोर बिसेसकि बिमाफोर जों रिल्स बानायनायाव मुखुब ना मबाइल नायनायाव मुखुब ना बेबादि फिसानो आलादा गंसे मबाइल होनानैहाय गाव आलादा माबा मोनसे डिस्टार्ब खालामदोंब्ला रायनाय बिमाया हौरै फिसाया ओरै मोखां फिसाया हौरै मोखां रावजोंबो राव सोमोन्दो गैलायलाया ओंखाम जाफैनांगौ ना मा खालामफैनांगौ जेबो सोमोन्दो गैया संनांगौ ना मानांगौ सादा ओंखाम जाहोनायानो हरनि 12टा ना दिनै गाबोननि बिमा बिफा समखौ जोङो माबायदि बाहायदों ना सम बादि जुदि जोङो खाराब्ला सम बादि जुदि जोङो थाबायाब्ला जोङो मा खालामनांगोन होननानै बुङो बिनि फिथाइखौ जोङो माब्लाबा बुजिनांगोन माखासे बिमाफोर गोदान बिमाफोर जों नुनो मोनदों फिसाफोरखौ जोथोन लानायावहाय खम जादों गावनि प्रेगनेन्ट अबस्थायाव थानाय फिसाखौ मालाबा भेक्सिन होयाखै 1%ल' जों गामिनि भेक्सिन हैनाया मिथिबाय ना प्राइमारियावहाय प्राइमारि हेल्थ सेन्टारावहाय 1% डक्टरा जोंखौ बुंबाय थायो नोंसोर गामिनि बिमाफ्रा मानो फैया 1%ल' ना प्रेगनेन्टआनो गैया नामा नोंसोर गामियाव ना मा खालामनो नागिरदों फिसाफोरखौ दिनै गाबोन बे फिसाफ्रा जुदि बुजिना जायोब्ला देरोब्ला अब्ला बेरामाव गोग्लैयोब्ला सोरखौ दाय होगोन बिमाखौ होगोन ना बिफाखौ होगोन बिसोरथ' बुजियोब्ला भेक्सिन लाहैगौमोन बेबादि आरोखि फिसाखौ अननोब्ला माबायदि अननांगौनो माब्रै बेराम गैयै खालामनो बेबादिसो अननांगौ दिनै बिमाफ्रा माबादि अनदों हाबाब आंनि फिसाया भेटेनारि इन्जेक्सन होयोब्ला सानथामसो लोमजानानै थागोन आंखौ डिस्टार्ब खालामगोन जानायाव लोंनायाव उन्दुनायाव जोंनि सिन्थाधाराफ्रा गोदान बिमाफोर होनोसै आं बिसोरखौ भेक्सिन होनायनिफ्राय जानगाराव फैगासिनो दं जायखिजाया दिनै गाबोन जोङो मा खालामनाय सोलोंथाइ मोननायजों लोगोसे जोङो बे सोलोंथाइखौ जाय बिथांमोना सोलोंथाइ मोनबाय बे बिथांमोना मा खालामनांगौ गुबुननि थाखाय बाहायनांगौ समाज लुखांनायाव बिसोरो बाहायनांगौ नङाब्ला जोंनि एडुकेसना कमप्लिट जानाय नङा सोलोंथाइ मोननायाव जेनेबा जों सासे डक्टर आदाया जोङो सासे डक्टर बियो फरायबाय डक्टर फरायनानै बियो मा खालामबाय गावनि रोंगौथिजों मा खालामबाय हाजार मानसिफोरखौ बियो गावनि स्किलजों गावनि रोंगौथिजों बियो मा खालामबाय मानसिफोरखौ फाहामबाय बेराम गैयै खालामबाय जों साफ्रोमबो सोलोंथाइ मोननाय सुबुंफ्रा नोंनि रोंनायजों नोंनि रानायजों मा गुबुननि थाखाय मा खालामनो हानांगौ हेफाजाब होग्रा जानो हानांगौ गावनि थाखायल' जुदि जोङो सोलोंथाइ लायोब्ला बे सोलोंथाइया कमप्लिट जायानो इनकमप्लिट होननानै बुङो गुबुननि थाखाय गुबुननि समाज जौगानायनि थाखाय नोङो मा खालामनांगौ नोंनि बे रोंगौथिखौ नोङो बाहायनांगौ अब्लासो सोलोंथाइया जाफुङो होननानै बुंदों
दिनैहाय जोङो मा होनो मोनसे समावहाय जोंनो बुंनो हायो जोंनि आं जेब्ला 1983 आवहाय आं देबोरगावआव फरायहैदोंमोन रावबो सिनाया जों गामिखौ मा गामिफ्रा बेलाय बहा बोरै थांनांगौ बबेखिनियाव बेबायदि बुङो खिन्थु दिनैनि समाव जोंनि गामिनि लाइटखौहाय जों एसे सिन्था खालामो बबेसिम सहैगोन ना दिनै जोंनि लाइटआ रोंगौथिनि लाइट साख्रि मावहैनायनि लाइट समाजखौ फोसाबनायनि लाइट बेयो नै क'क्राझार मिसन गैयाब्लाबो साब्रै साबासो बेवहाय दैदेनगिरिफोर दङ धेमाजिसिम दङ नागालेण्डसिम दङ दुधनैसिम दङ दुधनैसिम जोंहैबाय बासुगावसिम जोंहैबाय सालाकाथि गसाइगावसिम जोंहैबाय बिजनीसिम जोंहैबाय ना बेयो आरोखि नाथाय बेल' जोंनि थाखाय जथेस्थ' नङा जोङो थांबावनांगौ दङ अनेक जोङो सोलोंलांबावनांगौ दङ समाजखौ फोसाबलांबावनांगौ दङ जायखिजाया जोङो दिनै गाबोन मा जोङो सोलोंगासिनो दङ रोंनाया जोंना बारा जालांगासिनो दङ खिन्थु जोङो मा खालामनांगोन दहाय सासे स्टुडेन्ट बुंथिगिरिया बुंबाय जोङो जेब्लाबो मा खालामनांगोन बिमा बिफाया जोंनि फिसाफोरनि थाखाय जोङो गथायदों इसोरनावहाय अब्लाबो दिनै गाबोन जोङो मा जोंनि फिसाफ्रा समखौहाय मोजाङै बाहायनो रोङाखै माबायदि सम बाहायदों हरनि 9टासिम आं मबाइल गेलेनाय नुदों लामा दथा बबे समाव फरायो बिमा बिफाया मा जोथोन लादों गावनि फिसाफोरखौ सान हाबनाय लोगो लोगो आंनि फिसाजोआ बहा थांदों सोरबा खेल लादों नामा सासे 6 बोसोरनि 7 बोसोरनि गथ'आबो हरनि 7टा 8टासिम जुदि लामायाव जुदि बेरायोब्ला बबे समाव फरायो बिनि थाखाय मा खालामना होयो बिमाफ्रा रुटिन बानायना होयो 6टा जानाय लोगो लोगो बियो न'आव सफैथारनांगौ जेरैखिया फरायनाय टेबोलाव बियो जिरायफैथारखानांगौ नङाब्ला बियो बेदलांगोन बे टाइमखौ बानायनानै होयो 7टायाव ओंखाम जानांगौ 7टानि उनाव बियो फरायनांगौ 9टायाव जेरैखिया बियो उन्दुनांगौ बेबायदि माखासे रुटिन बानायनांगौ बबे समाव फरायदों हरनि 9टासिम आङो मबाइल गेलेनाय नुदों दिनै गाबोन साफ्रोमबो जोंनि इन्टेलेक्सुवेल बिमा बिफाफ्रा गावनि फिसाफोरखौ रोंजानो लुबैयालाबानो बयबो जोंनि मण्डलीनि साफ्रोमखौबो जोङो रोंजानो लुबैनांगौ आरो साफ्रोमबो जोंनि बिमा बिफा इन्टेलेक्सुवेल मानसिफ्रा जोंनि फिसाफोरखौ लुखांनायाव दायित्व दङ बेनिखायनो सोरबा गथ'आ 7टा 8टासिम जुदि बेरायदोंब्ला बेखौहाय रायनानै थिनहरनायनि न'आव बेखौहाय बुंनानैहाय मोजाङै बुजायनानै न'आव थिनहरनायनि साफ्रोमबो बिमा बिफाफ्रा साफ्रोमबो दायित्व लानांगौ आंनि फिसाखौ आं मानो लानो साफ्रोमबो दायित्व आं दाखालि बुंदोंमोन साक्सेसफुल बिफा जोंनाव माखासे दङ साक्सेसफुल न'खर माखासे जोंनाव दङ बिसेसकि आदा बिष्णु बसुमतारी साक्सेसफुल बिफा गावनि सानै फिसाखौ बियो MA पास फोरोंबाय साक्सेसफुल बिफा बेफोरो जोंनि ओरै जोङो दिकर दानि साक्सेसफुल बिफा गाव सासे साख्रि मोनाखै बियो सासे आनइमप्लयड खामानि मावनानै जाग्रा साक्सेसफुल बिफा गावनि फिसाखौ बियो MA फोरोंनानै MTH बियो फोरोंबाय सासे फिसाजोखौ बियो MA फोरोंबाय सासे फिसाजोखौ बियो 98% लानानै बियो मेट्रिक पास खालामबाय साक्सेसफुल बिफा जों साफ्रोमबो साक्सेसफुल बिफा जोङो साक्सेसफुल न'खर जोङो जानो हानांगौ आंनाव सोंदों सासे आंजों एखे फरायग्रा नोंना फिसाफ्रा मा खालामदों सासे MSc पास जाबाय सासे MA इक'नमिक्सआव पास जाबाय
PhD खालामगासिनो successful बिफा बे successful बिफानि गेजेराव नोंबो सासे दिनै जोङो मा successful बिफा जोङो जानो हानांगोन बयबो डक्टर successful बिफा जोंहा दा दङ successful बिफा गावनि गासै फिसाफोरखौ बियो माब्लाबा बेबायदि successful बिफा आरो बियो हारसिंनि रोंदों हारसिं साक्सेस खालामनो हादों बे नङा फिसाफोरखौ बिसोरो जोथोन लादों आइया जेब्ला थैयो अब्ला सासे रेभारेन्डआ ओरैबायदि बुंबाय मा बुंखो बाजैनि गोरबोनिफ्राय 8 जन फिसाफोर जोनोम जाबाय 8 जननि गेजेराव सासे थैनानै थांबाय सानैया थैनानै थांबाय खिन्थु 6 जन फिसाफोर दङ बे 6 जन फिसाफ्रा गासैबो समाजनि मावग्रा बेराम फोसाबग्रा फोरोंगिरि मेगन नुयैफोरखौ नुहोग्रा समाजनि साफा समाजनि मोजां खामानि मावग्रा बाजैनि गोरबोनिफ्राय बेबादि जोनोम होनो हाबाय आं सान्दों साफ्रोमबो बिमाफ्रा जुदि गावनि फिसाफोरखौ बेबादि साक्सेसफुल फिसा जोनोम जुदि होनो हायोब्ला जोंनि मन्दिराव माबायदि जागोन जोंनि मन्दिराव माबायदि जागोन जायखिजाया आङो दोनबाय बेवहाय जागायजेननायावहाय ओरैबायदि लिरदों फासयनाय आखाइ सिरियावहाय दिनैसो सम मोननाय बायदि मोनथारबाय आङो ओरैबायदि लिरदों जागायजेननायनि फासयनाय आखाइ सिरियावहाय लेमेकनि बैसोआ जेब्ला 192 बोसोर जायो अब्ला बिहा सासे गथ' जोनोम जायो आरो बिनि फिसानि नामखौ बियो गावनि फिसाज्लानि नामखौ नह नाम दोनदों नहनि मिनिङा जाहैबाय जिरायनाय जों जेब्ला जिरायो हाजासे मावनानै मेंनानै आथिं आखाइ मावख्रुबनानै जेब्ला जों जिरायो अब्ला जोंनि फिसाया जोंखौ गोजोन होयो दिनैनि फिसाफोर जोंनि फिसाफोरखौ जोंनि बिमा बिफाखौ गोजोन होनो हादों ना रंजानो हादों जिरायनाय समाव फिसाफ्रा बिमा बिफाखौहाय रंजाहोनो हादोंना जिरायनायाव दुखु खालामहोदों जेब्ला मावै दाङै फैबाय रेस्ट लाफैबाय उन्दुनोसै बे समाव मा बुंदों जोंनि बिमा बिफाया हाबा आंनि फिसाया बहा दंहैयो बहाबा जौ लोंनानै थाहैदों बहाबा ओरैबायदि खालामनानै थाहैदों दाबो न'आव फैया दाबो लेखा फराया हाबा ना माबाफोर जासिगोन नामा दुखु जाहोदों जोंनि बिमा बिफाया खिन्थु लेमेकआ गावनि फिसालानि नामखौ मा दोनदों जिरायनाय समाव गोजोन होनाय खिन्थु दिनै जोङो मा बिमा बिफा जानानै दुखुनि समाव जोङो मा जिरायनाय समाव जोङो दुखु जाहोदों जोंनि बिमा बिफाखौहाय फिसाफ्रा गोबां फिसाफोरनि नामखौहाय दिनै मिनिंफुल दोनदों मिनिंफुल एकदम जोखोदाव गारखोदाव दोनाखै ना गोबां मोजां नाम दोनदों नामनि बिपरित जोंनि फिसाफ्रा नामनि बेरेखा एकदम नामजों मुंजों जेरैबो गोरोबा माब्लाबाबो नाथाय फिसाफ्रा मा दोनदों आंनाव बेबायदि सोंदों दे नामनि बदलै फिसाफ्रा दिनै मा खालामदों बिपरित खामानि मावदों बेबायदि खिन्थु बिमा बिफाया मा खालामदों फिसाखौहाय एकदम अननायजों मोजां मोननायजों मिनिंफुल नाम दोनदों बेनिखायनो जोङो दिनैहाय आवगायबोनि जोङोहाय जि रोंनो बाहाय बे रोंनायखौ जोङो गुबुननि थाखाय जोङो बाहायनि आं बुंबाय थायोना बुजिखौहाय बुंबाय थायो आथिं आखाइ गैया मोननैबो आथिंबो गैया आखाइबो गैया एकदम मालायनि हेल्पार नङाब्लानो बियो थाबायनो हाया जेबो खालामनो हाया गाननो जोमनो जाहोनो जेबो बियो रोङा आथिं आखाइयाबो बेनिफ्रायनो गैया आथिङाबो बेनिफ्रायनो गैया नाथाय बेबादि सासे सुबुङाबो
हाजार लाख मानसिफोरखौ बियो दिनै मटिभेसन खालामदों, थांनानै थानायनि इसारा होदों। आंनो नै आथिं आखाइ गैया, आंब्लाबो आं थांनानै दङ। नोंसोरथ' आथिं आखाइ दङ, मोजां एकदम समायना मानसि दङ ना। आं बादि सासे आथिं आखाइ गैयै मानसियानो थांनानै दङ ना। बेबादि मटिभेट खालामगासिनो दङ मिथिबाय। बेनिखायनो जोङो मा खालामनांगोन, दिनै गाबोन जोङो मा खालामनांगोन, समखौ जोङो मोजां बाहायनांगोन। समखौहाय जोङो मा होनदोंहाय, मोनसे आं दहाय इउटुबावहाय सार्च खालामदों। इउटुबाव सार्च खालामनायावहाय आं मा मोनदों, दहाय माथाम जुनारनि मोनदों। दाउखा, आं बेखौ बुंनानै फोजोबनोसै। दाउखा बायदि जोङो सालाक जानांगौ, सियान जानांगौ होननानै बुंदों। जेब्ला बियो दै गांदों, दैहुआव बियो एसेल' दै मोनदों, नाथाय बियो गांनाया हाथारला। गोबां फिसा अन्थाइखौ बियो गारसननानै बियो दैखौ सायाव लाबोनानै हाजारसे बियो लोङो, गावनि गांनायखौ गांगाहोनो हागोन। बे मटिभेटरा बुंदों, अन्थाइ फिसाखौ बियो दैहु बुंजासे बुंहोनो थाखाय बेसे गोबाव लादोंमोन बेनो, जों एसे सिन्था खालामब्ला मोनो होननानै बुंदों। बेहा धैर्य दङ। ओरैबायदि नाजानानै बियो बा बे दैहुनि दैखौहाय बियो बुंहोदों होननानै बुंदों। जोङो दाउब'आ ओरैबायदि ना जमो, ओरैबायदि ना जमो बे दैयाव, एकदम नांगौब्ला बियो सानसे थागोन ना। अब्लाबो बियो गावनि उखैनायखौ बियो गांगा होगोन। दाउब'आ नाखौ बुंगोन, जोंनाव नोंनि थांखिखौ सहैनो थाखाय नोङो सियाना जानांगोन होननानै बुंदों। नोंनि थांखिखौ सहैनो थाखाय नोङो दाउब' बादि धैर्य गियान नोंनाव थानांगोन होननानै बुंदों। आरो सैमा बादि जोङो जानांगोन होननानै बुंदों। सैमा बायदि जोङो उन्दुलांनांगोन होनदों। जोंनि थांखियाव सहैनोब्ला सैमा बादि जोङो उन्दुलांनांगोन। सैमाया मा होनो, हाजार उन्दुलांथों बियो मा, ज्राव होनब्लानो बे सिरियो, जाव होनब्लानो बे सिरियो। स्टुपिड जाबाय। जोङो नोंनि थांखिखौ होसोनायाव नों बेबायदि सियाना जानांगोन होननानै बुंदों। नोङो मा, नोंनि थांखिखौ होसोनायाव नों एसेल' जानांगोन होननानै बुंदों। बांद्राय जायोब्ला मा बेमार जागोन। जानायखौल' बुङाखै बहाय, जोङो मा खालामनांगोन, टाइमखौ नोङो गासैयावबो नोङो एसे नोङो बाहायनांगोन। टिभि नायनांगोन नों दसेल', मबाइल नायनांगोन नोङो दसेल', गेलेनांगोन नोङो दसेल', एक्सारसाइज नोङो खालामनांगोन दसेल', नोङो फरायनायाव बांसिन टाइम हगारनांगोन होननानै, अब्लासो नोङो साक्सेस जागोन होननानै बुंदों। गोदोनि दिनाव मा खालामोमोन, मगथादाव थानानैहाय बिसोर राजानि फिसाफ्रा गुरुनि खाथियाव थांनानै फरायहैयोमोन। आरो बिसोर हाजारसे खस्थ' खालामनानै बिसोर सोलोङोमोन, दावहा नांनाय सोलोङोमोन, बिसोरनि लेखा फरा सोलोङोमोन। दिनै गाबोन जोङो मा, न'आवनो थायो, न'आवनो जोङो बिमा बिफा जोंखौ जोथोन लानांगोन, मोजाङै फरायनायनि बेबस्था खालामनानै होनांगोन। 6टा जानाय लोगो लोगो फिसाफोरखौ नागिरनांगोन, 6टा जानाय लोगो लोगो फिसाफोरनो फरायनायनि बेबस्था खालामनानै होनांगोन। सोर फिसाफोर बेलाय 6 बोसोरनि, 6टा जानाय लोगो लोगो आइया बुयोलै, लेखा फरायनांगौ। सोर फिसा बेलाय फैयो, लोगोखौ नागारनानैब्लाबो बियो खारबोगोन ना। जों मा बेबस्था खालामो, जायखिजाया जोंनि फिसाफोरखौ जोङो लुखांनायाव, नोंनि फिसाफोरखौ बुनायाव नोंनि फिसाफ्रा थैनाय नङा होननानै बुङो। जायखिजाया जोङो मा खालामनांगोन, जोङो समाजखौ दानायावहाय जोंनि सोलोंथाइयानो जोंखौहाय मा जौगाहोगोन। सोलोंथाइयासो जोंखौहाय दिनैहाय जोंखौ जाफुंहोगोन। जोङो मा होनो, फोजोबनोसै। जेरैहाय फिलिपियास 13:13 बुंदों ना, स्कुला थांखिखौ मोनहैबाय होननानै आं सानाखै, आरो बे थांखिखौ मोनहैनो थाखाय आङो खारगासिनो दङ। उननिफोरखौ नायहराखै आङो, आरो थांखिखौ मोनहैबाय होननानै आं दासिमबो सानाखै। जोंनि फरायसाफ्रा जुदि बेबायदि बे थांखिखौ जुदि लायोब्ला, होसोयोब्ला, दिनै गाबोन जाफुङैनि खोथा गैया, एकदम जाफुंखागोन। बेबायदि आरोखि।
बेनिफ्राय मा होनदों नोंनि थांखिखौ होसोनायाव नोङो जेब्लाबो मा इसोरजों नांनानै था जननि 15 अध्याय 11 सिरियावहाय नोंनि थांखिखौ होसोनायाव नोङो इसोरजों नांनानै था बिफाङा दालाया जुदि बिफाङाव नांनानै थायाब्ला बियो फिथाइ थायनो हाया दालाया बिफाङाव नांनानै थायोब्लासो फिथाइ थाइसिगोन बेनिखायनो जोङो दिनै गाबोन जोंनि थांखिखौ होसोनायाव जोङो मा खालामनो इसोरखौ जोङो सिगाङाव दोननानै जोंनि बिमा बिफा जोंनि फिसाफोर गासैबो जोङो जोंनि थांखिखौ होसोनायावहाय इसोरखौ जोङो सिगाङाव दोननानै आवगायलाङो हामबायसै आं बेखौनो बुंनानैहाय दिनै जिरायबाय।